खुलुमबाय लोगोफोर जितुल एग्रिकालचार एंड फार्मिंग चैनलाव नोंथांमोन गासैखौबो गोसो गोरबोजों बरायनाय जाबाय लोगोफोर थांनाय भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजादोंमोन माबोरैहाय जोनोमनि उनाव मासे अमा फिसानि हाथाइखौ हास'नांगौ बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो दिन्थिदोंमोन दिनैनि भिडिअ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन अमा फिसा मासेखौ माबोरैहाय आइरननि इंजेक्शन होनांगौ एबा मानो होनांगौ बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बुंनो एबा दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासैनो नायलांबाय था लोगोफोर अमाया ओरैबायदि मोनसे जुनार जायनि गाइखेराव आइरननि परिमाणा एखेबारे खम थायो तो बेनिखायनो अमा फिसाखौ आइरननि इंजेक्शन होनाया जोबोद गोनां आइरननि इंजेक्शनखौ सानब्रैनि उनाव होनांगौ आरो खनसेबाव जोङो 14 साननि उनाव होनांगौ दे आंनि अमा फिसाया दिनै सानब्रै जाबाय स' बेखायनो आं दिनै आइरन इंजेक्शन होनो नागिरदों आरो लोगोसे नोंथांमोननोबो दिन्थिनो नाजागोन अमानि आहाराव जिहेतु आइरननि परिमाणा एकदम बिराद खम ओंखायनो अमानो आइरन इंजेक्शन होनाया जोबोद गोनां जुदि नोंथांमोना अमाखौ खुलायैनो हादाबावनो लाखिनानै फिसिदोंब्ला आइरनखौ होआब्लाबो जायो मानोना बे समाव बेयो हानिफ्रायनो गावनि नांगौखिनि आइरनखौ आहरन खालामो आरो जुदि नोंथाङा फ्लरखौ पाका बानायनानै फिसिदोंब्ला खिन्थु आइरन इंजेक्शन होनाया जोबोद गोनां स' लोगोफोर आं नैबे इंजेक्शनखौ लाबोदों बे जाबाय फेरिटास नायलांबाय था नोंथांमोना बेखौ बायब्ला नोंथांमोना 98 थाखा लागोन आरो खाथियाव जुदि भेटेरिनारि दङब्ला भेटेरिनारिनिफ्राय नोंथांमोना फ्रियैनो मोनगोन आंबो भेटेरिनारिनिफ्रायनो लाबोदों फ्रियैनो जुदि नोंथांमोननि खाथियावबो भेटेरिनारि दङब्ला भेटेरिनारिनिफ्राय नोंथांमोना लानो हागोन स' लोगोफोर बियो 10 ml नि बेयाव दङ आइरनजों लोगोसे फलेट एसिड आरो भिटामिन B12 जिहेतु जोंनो सानबानि उनाव बी कमप्लेक्स इंजेक्शन होबावनांगौ जायो नाथाय बेवहायनो जोंनि भिटामिन B12 दं नालाय आङो गाबोन भिटामिन B नि इंजेक्शनखौ होनो गोनांथि जानाय नङा मानोना बेवहायनो दंखायो स' लोगोफोर नोंथांमोना जुदि खनसेबो इंजेक्शन होफेराखैब्ला बे सिरिंजनि निडिलनि कभारखौ एसेबांसो हाफ इंचिसो ओंखारना थानाय बायदि हास'नानै ला मानोना जुदि एक्सपिरियेन्स गैयाब्ला बियो सिरिंजआ गुलाव नालाय बुरजा हाबनानै बिसोर अमा फिसाफोरनि हारायाव नांहैब्ला दुखु मोननो हागौ स' बेखौ नोंथांमोना हास'नानै लानानै हो जिहेतु आंनि एक्सपिरियेन्स दंखायो ओंखायनो आङो बेखौ हास'वाखै आं डाइरेक्ट सुगोन इंजेक्शन होनाय समाव नोंथांमोना नोजोर हो इंजेक्शनाव जाहाथे मुलि लानाय समाव जाहाथे बेयाव बारा थाया आरो बार हाबनानै थायोब्ला इंजेक्शन होनायनि उनाव बुखांनो हागौ स' बे बिथिंखौ नोंथांमोना नोजोर हो थुद' होमब्ला लोगोफोर जों दिनै अमा फिसाफोरखौ आइरननि इंजेक्शनखौ होनि
नै दा जोङो गिबियावनो सिरिन्जखौ लानोसै। सिरिन्ज लाबाय आरो नैबेयो जाबाय मुलिया सेरिटासनि मुलि बियो। मुलिखौ सिरिन्जआव लानोसै 0.5 ml बा हाफ ml नि लानोसै। नोंथांमोनाबो हाफ ml ला बारा जाब्ला अमा फिसाया दुखु मोननो हागौ। दा अमा फिसाखौ हमनोसै। बिराद खस्थ' जानानै दङ, दुस्थु जानानै दङ। दानिया जोङो होबाय मासे होखांबाय जोङो। बेनिफ्राय मुलिखौ आरो खनसे लाबावनोसै। मुलिखौ बेबायदि उल्था खालामनानै ला, सिरिन्जखौ सिदायै ला, ओमफ्राय बख'नाय समाव उल्था खालामनानै बखन। ओमफ्राय आरो मासे होनोसै दाना। गिनो नाङा, नोंथांमोनाबो हागोन। खालि मोनसेल' नोजोर हो, सिरिन्जआव जाहाथे बार हाबनानै थाया। आरो बार हाबनानै थाब्ला दुखु मोननो हागौ अमा फिसाफ्रा। ओंखायनो बारखौ दिहुननानै हरनो नाजा। बियो बिराद दुस्थ' बाब्राबगासिनो दङ। बे बारा बांसिन बाब्राबब्ला बिजिया जोंनि हारायाव नांब्ला दुखु मोननो हागौ। बेखौ नोजोर हो। हारायाव नांनानै दुखु मोनब्ला बिसोरो अमा फिसाफोरा लेंग्रा जागोन। बेबादिनो लोगोफोर, आं दिनै नोंथांमोनाव अमा फिसाखौ माबोरैहाय आइरन इन्जेक्सन होनांगौ बेनि सोमोन्दै दिन्थिनो नाजाबाय। लोगोफोर, जुदि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। आरो जुदि गाज्रि मोनदोंब्ला अब्लाबो नोंथांमोना कमेन्ट खालाम, जाहाथे आं बिनि उनाव उननि भिडिअफोरखौ बिनिख्रुइ साबसिन खालामनो हायो। आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज साबस्क्राइब खालाम। लोगोफोर, दिनैनि भिडिअ एसेनोसै। गोजोन्थों।